खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। कक्राझार सरकारि फरायसालिमानि नब्लाङाव खुंफुंजानाय जिल्ला नडेल राउन्ड विकसित भारत लाइमोन संसद हाबाफारियाव लोकसभानि एमपि जयन्त बसुमतारीआ बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायदों। बिथाङा फोरमायदों दि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिटिआरआव गोजोन थासारिखौ लाबोबाय आरो हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजिया जोबस्रांलांना कक्राझाराव सिटी अफिस गायसननो हाबाय। मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सरकारा नैबे ओनसोलाव गोजोन थासारि लाबोबाय। जोंनि हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि दिनै गैया मोनसे थासारि लानानै फैबाय आरो कक्राझारा सिटी अफ पिस बेखौ दिनै गायसननो हाबाय। बे जोंनि थाखाय गोग्गानांगौ बाथ्रा। पार्लियामेन्ट जथुम्मायाव भारतनि नखर मन्थ्रिया बड'लेण्डनि गोजोन आरो जौगानाय थासारिनि सोमोन्दै बुंनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा होनना बाथ्रा बुंथिदों बिथां एमपि जयन्त बसुमतारीआ। जोंनि सारा भारतआव नर्थ इस्टआव आसामाव बड'लेण्डआव दे सान्थि फैबाय बे बाथ्राखौ बिथाङा गावनि स्पिचनि गेजेरजों जोबोद देरगानाय रावै बिथाङा बुंदों आरो बे जोंनि थाखायबो गोजोनथाव बाथ्रा। लोगोसे बर'फोरनि माखासे जेंनाफोरखौ भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहआ थाबैनो सुस्रांना होगोन होननानैबो मिजिंथिदों एमपि जयन्त बसुमतारीआ। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय 16 मार्चआव मिरु एबसुनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव सुबुंगमाखौ नुनानै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहआ गोमोदों। बेनि अनगायैबो थांनाय नभेम्बर दानाव गोदान दिल्लीआव बड'लेण्ड महोत्सवआव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआबो बाहागो लानानै जोबोद गोजोननायखौ फोरमायदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव जि मानसिफोरनि गेदारिंखौ नुफैनानै बिथाङा निस्सय गोमोदों। 5 लाखनि खम जाया बिथाङा बे गावनि स्पिचआव बुंदों आरो बिथांनिल' बाथ्रा नंलिया। थांनाय नभेम्बर दानाव दिल्लीआव जेला बड'लेण्ड महोत्सव खुंदोंमोन बे बड'लेण्ड महोत्सवआवबो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा आलासि महरै फैदोंमोन आरो फैनानै बिथाङा जोबोद मोनसे इमोसनेल मोनसे थासारि बिथाङा हयथ' मोनफैदों आरो जोबोद गोजोननाय फोरमायदों। दानिया फैदो बिथां एमपि जयन्त बसुमतारीआ खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो जों आबुङै खोनासंलांनि। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोंनि इयुन जोंनि भबिष्यत जोंनि नखर समाजनिफ्राय लानानै हादोरसिम इयुथ एबा लाइमोनफोरनि सायाव निस्सय सोनारनानै थायो। दिनैहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव मोनथाम जिल्ला क'क्राझार, चिरां आरो धुबुरीनि कलेजफोरनि स्टुडेन्ट एबा लाइमोनफोरखौ लानानै विकसित भारत इयुथ पार्लामेन्ट मुङै मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इयुथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्स बिथांमोना स्पन्सर खालामदों। बेनि गेजेरजों फैबाय थानाय 2047आव भारतखौ जौगासार भारत एबा विकसित भारत एबा डेभेलप भारत बानायनांगौ। बिनि थाखायनो जोंनि लाइमोनफोरखौ लाइमोन होननानै बुङोबा जोंनि कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लाइमोनफोरखौ लानानैनो जोंनि इयुना जागोन। साफा साफा मोजां नागोरारि साफा मोजां हादोर बेंगिरि बिथांमोना जानांगौ। जायनि थाखायनो बिनि मोनसे तालिम मोनसे प्रेक्टिस दिनैनिफ्राय जाहाथे जायो आरो बिनि गेजेराव दिनै मोनसे टपिक लानानै वान नेसन वान इलेक्सन मोनसे हादोराव खेबसेयावनो गासैबो इलेक्सनफ्रा जाहाथे जायो। जों नुयो मोनसे समाव इन्डियाया जेला उदांस्रि मोनजेनदोंमोन जोंनि डेम'क्रेसि हिसाबै इलेक्सना जेब्ला जागायदोंमोन बे टाइमाव वान नेसन वान इलेक्सनानो दंमोन। नाथाय गेजेर गद'आव बबेबा स्टेटआ बिथांमोननि सरकारा बायनांनायनि थाखाय बे वान नेसन वान इलेक्सना जानो हायाखै। जायनि थाखायनो हादोराव गोबां खेब बेबायदि इलेक्सन्सफोर जायो जेराव जोंनि मेन पावारनि गोनां जायो, जेराव जोंनि रां रुफानि खरस जायो आरो बे इलेक्सन खुंनायाव जोंनि टाइम फ्रेम मोनसे फिक्स टाइम गैया। जेराव कलेजफोरखौ लानाय जायो बोसोर माने 1.5 मास 2 मासहालागै जेराव कलेजाव क्लास जाया स्कुलाव क्लास जाया फोरोंगिरिफोरखौ इलेक्सननि खामानियाव बाहायनाय जायो फोरोंगिरिफ्रा क्लास खालामनो हाया। बिदियाव जोंनि
रांखान्थिजों लोगोसेयैनो जोंनि जे हिउमेन रिसोर्स दानाय बे हिउमेन रिसोर्स दानायाव गोबां हेम्पार गोग्लैयो। दा बेखौ लानानैनो दिनै मानगोनां नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार दैदेननाय जे सरकार भारत सरकार बे भारत सरकारा गोदानै सानफिनदों जाहाथे जोङो मोनसे हादोराव खेबसेल' मोनसे इलेक्सन बेखौ खालामनो थाखाय थिरांथा लादों आरो दाखालि फेब्रुवारि दाननि जागायनायाव बे बिलखौ लकसभायाव टेबोल खालामनाय जाबाय नाथाय बेखौ सावरायनाय जायाखै दासिम डिसकासनाव फैथ'वाखै दा बिनि अपोजिशना बिनि डिसएडभान्टेजनि खोथा बुंदों नाथाय एडभान्टेजआ बेनो जे जोङो रां रुफाखौ निस्सय बासायनो हागोन मोनसेल' इलेक्सन जायोबा मानोना स्टेटआ आलादा इलेक्सन जायो पार्लामेन्टआ नोङो लकसभानि इलेक्सना आलादा जायो दा बेबायदियाव रां रुफानि खरस जायो मानसिनि हिउमेन रिसोर्सनि आद्रि जायो जोंनि जे फिउचार हिउमेन रिसोर्स दानांगौ जायफोरखौ लानानै बिथांमोना क्लास खालामनो मोना इमारजेन्सि लाइक मोनसे सिचुवेसन जायो दा बे गासैखौबो खमायनानै मोनसे हादोराव खेबसेयावनो सारा भारतनि गासै 28टा स्टेट्स इउनियन टेरिटरिफोर बे खेबसेयैनो जुदि जायोब्ला समखौबो जों बासायनो हागोन फारसेजों रां रुफाखौबो जों बासायनो हागोन बे खार'नाव नैखौ लाबोनो थाखाय नाजानाय जादों आरो बेखौ टपिक लानानै दिनैहाय बे इयुथ पार्लामेन्टआव बिकसित भारत इयुथ पार्लामेन्ट बेखौ खालामनाय जादों आरो बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मिजिं खालामो जोंनि फिउचार जेनेरेसन जोंनि फैबाय थानाय समनि हिउमेन रिसोर्स बे हिउमेन रिसोर्सआ नैबेबायदि डिबेटनि गेजेरजों निस्सय बाहागो लानो मोननानै बिसोर गावखौनो राफोद साफा नोगोरारि जाहाथे दानानै लानो हायो बेखिनिखौनो आं मिजिं खालामदों आरो बे जिखिनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ जेखौ आयजन खालामबाय निस्सय मोनसे फिथाइ थायगोन आरो बे फिथाइखौनो आं लुबैदों दिनै आङो सासे क'क्राझारनि पार्लियामेन्टारियान हिसाबै आङो राफोद बेबायदि पार्लियामेन्टारियानफोर राफोद नोगोरारिफोर ओंखारबोथों बेखौनो आङो हास्थायदों बेखौ मैया सानसे जाबाय दाखालि पार्लियामेन्टआव हम एफेयार्सनि जिखिनि बिथांनि रिप्लाइ बेखौ होनो थांनायाव बिथाङा राज्यो सभायाव बे बाथ्राखौ बुंदों लकसभायाव नङा बियो राज्यो सभायाव बिथाङा होदों लकसभानिया हयथ' गाबोन समफोरनि गेजेराव गाबोनथ' सानडे जाहैबाय समफोर मानडे बा टुइसडेनि गेजेराव बिनि डिसकासना फैगोन आरो बेयाव मा बुङो बे उननि खोथा जाहैबाय खिन्थु दाखालि 16 मार्चआव बिथाङा क'क्राझाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव जि मानसिफोरनि गेदारिंखौ नुफैनानै बिथाङा निस्सय गोमोदों 5 लाखनि खम जाया बिथाङा बे गावनि स्पिचआव बुंदों आरो बिथांनिल' बाथ्रा नंलिया थांनाय नभेम्बर दानाव दिल्लीयाव जेला बड'लेण्ड महत्सब खुंदोंमोन बे बड'लेण्ड महत्सबावबो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आलासि महरै फैदोंमोन आरो फैनानै बिथाङा जोबोद मोनसे इमोसनेल मोनसे थासारि बिथाङा हयथ' मोनफैदों आरो जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो जिहेथु जोंहा थांनाय 2020आव जे मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय बे गोजोन गोरोबथानि उनाव नैबे ओनसोलाव सान्थि फैबाय दावराव दावसिया गैया जाबाय दिनैहाय जोङो 6 बाजिबा ओंखारनो हायै मोनसे थासारिमोन दिनै सारा हरसे थाला जेरावखि गिदिङा गिदिंनो हायो बे मोनसे गोजोन थासारिखौ नुनानै दिनै भारत सरकारा जोंनि नैबे बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे जोंनि जे हारि बे हारिनि सायाव बिराद मोनसे फोथायनाय आरो गोजोननायखौ बिथांमोना फोरमायदों आरो बेखौ लानानैनो दाखालि पार्लियामेन्टआव बिथाङा राज्यो सभायाव बे बाथ्राखौ हम डिपार्टमेन्टनि गावनि मावनाय दांनाय खामानिजों रिप्लाइ होनायजों लोगोसेयैनो जोंनि सारा भारतआव नर्थ इस्टआव आसामाव बड'लेण्डआव दे सान्थि फैबाय बे बाथ्राखौ बिथाङा गावनि स्पिचनि गेजेरजों जोबोद देरगानाय रावै बिथाङा बुंदों आरो बे जोंनि थाखायबो गोजोनथाव बाथ्रा मानोना दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सोरखारा नैबे ओनसोलाव गोजोन थासारि लाबोबाय जोंनि हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि दिनै गैया मोनसे थासारि लानानै फैबाय आरो क'क्राझारा सिटि अफ पिस बेखौ दिनै गायसननो हाबाय बे जोंनि थाखाय गोग्गानांगौ बाथ्रा मानोना
क'क्राझारा जोंनि जेरै हिन्दीयाव बुंदों जे आन बान साननि बाथ्रा नङा होमबा बे जोंनि क'क्राझारखौ लानानैनो जोंनि बर'नि राजखान्थि समाजखान्थि रांखान्थि हारिमु गासैबो बिथिङा बिनिफ्रायनो मोनसे सोलायनाय गुस्लायनाय दावगानायनि बाथ्रा बिनिफ्रायनो जागायबोदों जोंनि राजखान्थिनिफ्राय लानानै बेखायनो बे क'क्राझारा फैनानै क'क्राझारनि बिखानिफ्रायनो बिथाङा जेखौ बुंलांबाय दिनै दिल्ली दरबाराव जेराव नोङो आयेन दानाय जायो सारा भारतखौ सामलायनाय जायो बे पार्लामेन्ट हाउसनि सिङाव बे बाथ्राखौ बिथाङा बुंबावनाया जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो जों मिजिं खालामगोन जोंनि जिफोर जेंनाफोर दं बे जेंनाखौ बिथांनि सरकारा जोबोरैनो थाबैनो सुस्रांनानै होजोबगोन दा दिनैहाय जिखिनि थासारि मोनदों बे थासारिया आरोबाव मोजाङै थांथों आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो नोगोरारिखौबो दिनै जोङो बिकसित भारत दानो थांगासिनो दं भारतआ 2047आव जोंबो जाहाथे बिनि बाहागो जानो हायो आरो बे बाहागो जानांगौबा जौगानांगौ जायोबा गोजोन थासारिया बिराद गोनांथार गोजोननि अनगायै नों जौगानाय बाथ्रा सिन्था खालामनो हाया बेखायनो बिथाङा जेखौ बुंदों थार ओंथियाव जों बेखौ लाबोनो हादों आरो बेयाव जोंनि बयनिबो कन्ट्रिबिउसन दं आरो बे कन्ट्रिबिउसनखौ बिथाङा रेसपेक्ट होदों आरो बे रेसपेक्टखौ होनायखौ जोंबो मानिनांगोन गनायनांगोन आरो इयुनाव साबसिननिफ्राय हामसिन बोरै खालामनो हायो बेखौ जों नाजानांगोन। थेंक इउ सार। गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि LKG UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।